We are at आई रिवर नोडी ब्रिज पार होके हम लोग यहाँ पे आया घूमने के लिए। इतना सुंदर नज़ारा देखो, वहाँ पे बहुत सारे लोग आया है इसमें। अरे नायदो नै ओरै समायना रमायना जेरावबो जरा जरा आयो। ओइयाव सासे सिख्ला दं नै इंलिस बानायगासिनो दं जिरायलायनानै। ओमफ्राय ओरै ओइयावबो हनै नायदो गोजानाव हनै ओरैबो दङ मानसिफोर, ओइयावबो दङ हनै मानसिफोर हनै ओरैबायदि दङ, ओरै दङ हनै ओइयाव हनै मोजां नुहुरना ओरैबो दङ। नोंथांमोना बेयाव फैनानै ओरैबायदि एन्जय लाफैनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा। नै बिथाङा ओमफ्राय ओरैनो हाग्राखौ एवस्रांनो नायगासिनो दङ आरो बिथांमोना जेन' मोसा मुफुर थाफैया बेनि आरो। ओमफ्रायो लोगोफोर बेबायदिनो आं फेसबुकआव सेयार खालामना होनायसै बुस्थुखौहाय। बे माहाजोन लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो आंनि इउटुब लाइभआव एन्जय खालामनो हागोन। साबायखर बाखि होनाय जाबाय लोगोफोर। ओरैबायदि समायना रमायना समखौनो मोना लाइभ होनोबो। ओरै थांनानै ओरै थाङोब्ला बेंथल नै रा केमेराखौसो दिन्थिहरनांगौ। ओरै थाङोब्ला बेंथल, ओमफ्राय ओरै थाङोब्ला ओरै आइ नदि पार, ओरै बेसरबारि थांबाय, औगुरि थांबाय, ओरैबायदि मानसि थांलाय फैलाय बानायसै आइयो हाबाब हरे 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 हरे। लोगोफोर मैया मोनसे भिडिअ' आगारदोंमोन आङो। बा माथो 11 जन लाइभ फैदोंनो। बाइरि मालाबाबो सानफेराखैमोनलै आं इउटुबाव बिदि लाइभआव इसिबां मानसि फैगोन साननानै। दहायनो बालै सोर सोर दङ एसे आखाइ थिखोना हरसाय। नोंना आंनि इउटुब चेनेला गैया। 11 जन दङ हनै साला माइरि साब्रै खारबायरा। ओरै फैलै गुमै एसे दाइल गौमैनि ओरै फै ओरै फैरा ओरै फै। बिथाङा नै सोर सोर दङ होनदों? 19 जन दं नामा? 7जनल'सो होनो। बिथांखौ बयबो सिनायनानै ला, बिथाङा मानासनि मैदेर मालिक। नमस्कार। नमस्कार। आसि थाइनैजों नमस्कार लादो। स्टाइल गोनां दाइस गोनां दाइस। खैमा दंला लाइभनिया सोरबा? लाइभ फैदों मानसिफ्रा बारायगासिनो दं माथो 30 जन थांबाय माथो। थांबाय हनै थांलाय फैलायलै ओमफ्राय बारला सयबो जाहैयो 30आनो। दानख'ला ने? दानख'ला होनब्लाबो नोंथांमोना दसे जायफ्रा लाइभआव फैबाय थायो नोंथांमोना दसे उनाव मोसानायबो नुगोन। मा होनना बुङोब्ला मोनसे श' दङ नै बैयावहाय स्टेज बानायदों आं स्टेजखौ दिन्थिहरनाय नंलिया। स्टेजखौ दिन्थिला कपिराइट फैगोन ओंखायनो स्टेजखौ दिन्थिथ'ला आं नोंथांमोननो। नोंथांमोननि कमेन्टखौ नायो आं दासो फरायनानै भिडिअ' रिप्लाय होनायसै आरोखि। नोंथांनि गोसोथोनाय दंना गैया? ओहो आंनि गोसोथोनाय गैया, आं सिंगेलसो। बिदि हनै सासे कमेन्ट हरदों आरो। ओमफ्राय थिउथां नार्जारि आं दाबो 18 बोसोराव दं नालाय 19 बोसोर 21 बोसोर जायोला हिनजाव लानायसै आङो। ओमफ्रायो आं दा दैलामबारियाव दङ। नोंथाङा बबे जायगायाव दं होनदों नालाय, आं दैलामबारियाव दङ। ओमफ्राय नै ओरैबो हाजोआव मिनिदों, गोज्जा खोनाफैलायखादों आरो मिनिनायखौहाय लोगोफोर। हाय गाइसमोन, लोगोफोरमोन, नोंथांमोनखौ
सासे ओइयावहाय रिल्स बानायदों नोंथांमोना दिन्थिहैनि ओरै थाङै थांबाय दैलामबारियाव आंखौहाय खेबमा होनो थिनदोंमोन खेबमा होनो रोङासै आङो लोगोफोर अनेक मानसिफोर रिल्स बानायफैयो बेयावहाय नै र' दे नुगासिनो दङ जारौ नोंथाङा बेयाव फैना माबायदि मोनफैदों हा ओइ मोजां नोंथांमोननि गामि ना मालाय नै बाव सासे बिनानावा रिल्स बानायदों नों रिल्स बानायफैदों ना नै बियो रिल्स बानायफैदों ओमफ्रायो हेलौ मिजिं हेल' गाइस हेल' मा खबर टेस्टिं हनै आंनि फल'वारफोर दंफैयो बैयावहाय हनै आंखौ खेबगासिनो दङ हनै नोंथाङा फाइनालि आंखौ लोगो मोना माबायदि मोनखो जोबोद गोजोननाय मोनदों हनै फल'वार्सफोर दंफैयो आङो लोगोफोर नै आइया हनै फल'वार्सफोरा आंना जा सेलफि लाबाय आंजों फट' खेबबाय ओरैबायदि हनै गाइसमोन आंखौ होसो होफैदों बिसोरो दैलामबारियाव नोंथांमोना सोरबाफोर लोगो लानो गोसोब्ला आंनि फल'वार्सफोर भिवार्सफोर आंखौ लोगो लाफैनो हागोन ओरैबायदि होनोसैनो नै मोनसे बिफांनि एगजामपोल होनोसै आं हाजिरा र' नै बेयो बैग्रि बिफां एसे अखा हाबावनाय मोनोब्लानो बिलाइ गोरलै रोदोमनानैहाय ओरैबायदि समायनासिन जायो जायगाया नै बिलाइ गोरलै बियो नोंथांमोना खालार नुवासै अख्रांनि गाब जाजोब्बाय ओमफ्रायो है खोमसि जाबायलै बारा मोजां नुले लोगोफोर साननि पावारा खमबाय गोजानाव बारा मोजां सिनायले होमब्ला जों बिदिखौ दोनथ'नानै बैयाव साहा लोंहैनायसै नोंथांमोना साहा लोंनायखौ नायनो गोसोब्ला भिडिअ नेथाबबाय थादो थांसै अनजालि फैद' ओरै फैबाय मेदामा जेरावबो मोसानायनिल'खासैलै ओरै फै ओरै गोसोथोनायखौ लाफादो आं एसे फेमास जाथों होननानैहाय लोगोफोर होनब्ला जों एरायनायसै आंनि कार साबिया बहाय थाखो हनै सासेनि हनै मेप नायलायनांगौ जानानै फैदों हनै मेपआबो नङालै आं माबासो खोनादों ब्लग बानायनायनो ब्लग बानायनायसो रा बिथाङा ब्लग बानायनाय एब्र'हाय आं प्रमसन होयै एब्र' ब्लग बानायगासिनो दं बिथाङा ओमफ्राय नोंथाङाबो मा ब्लग बानायदों नामा नोंथाङाबो गैयालै आं ब्लग गैया ब्लगआवहाय बारा गैलै बिथाङा नायनायावल'सै आरो बिथाङा आंनि भिडिअ नोगोद नायो दाखालि दिनै लोगो लाफैदों बिथाङा हनै इयारफन मोनसे फ्रि माबा होबाय आंखौ जाय लोगो लाफैयो बिदिनो फ्रियाव होयो ओमफ्राय नै बिथाङा सखा बिजों पेट्रल मोनसे 50 थाखानि बायना हरबाय आङो नै लोगोफोर पेट्रल बियो लोगो लाफैनानै थाव खरसा हरै हनै फिरफिलि गारिजों आंखौ लोगो लानो फैदोंमोन बिथांमोना लोगो लानानै थांखांबाय अनेक टिमफोर दंबावोमोन बिसोरखौ बिदाय होबाय आङो फट' लायै आंनि पकेटावसो नै बेखौ बिसिना होलांबाय नै ओरै बोबथिंलायल' फट' लाखादों आंजों दिनैहाय ओमफ्राय दोनथ'नोसै गाइसमोन दिनैनि ब्लगआ एसेनोसै राइसमोन दे होनब्ला गुड नाइट गुड बाय गुड इभिनिं बहाय दोनथ'यो